जिहेतु बेवहाय थांनाय 65थि जि बोसोरारि जथुम्मा बेवहाय बिबाननि जिथु आद्रा थानाय बेखौ दिनै बिसायख'थिनि गेजेरजों नोंथांमोना मावफुंबाय। बेयो थारैनो मोनसे जारिमिनारि बुब्लि बर' थुनलाइ आफादनि जारिमिन गोदान मोनसे जारिमिन 1952 मायथाइयाव 10 नभेम्बराव जेब्लानाखि बर' थुनलाइ आफादा जोनोम जाबाय बेनिफ्रायनो गोबां बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय आरो बेबायदिनो जोङो 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11आव बिजनि हालामनि बदलागावआव जि केम्पाख्रि फोथार जारिमिनारि जायगा बेवहाय जथुम्मा खुंदों आरो बेवहाय जोंहा सानथामनि जि हाबाफारि बेवहायनो बिबान सोलायनायनि हाबाफारिबो दंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा जाहैबाय जे जोङो सानसेखौ थिगानो बारहोबाय थान्दै मेलखौ थान्दै जथुमखौ आरो अखानायैनो जिनाखि जोबथा थान्दै जथुम बेवहाय बिबानखौ लानानै एसे नांलाय खमलाय जाबाय एसे दावराव दावसि जाबाय जों जायखौ लुबैयाखैमोन आरो बे आद्रा थानाय जेनोखि बर' थुनलाइ आफादनि बिबानखौ जिहेतु दाफुंनो हायाखै आरो बिनि थाखायनो बर' थुनलाइ आफादनि जि खामानि दामानि बुंनो थाङोब्ला जोङो मास मोनसेनि बारा नांथानानै थाबाय। दिनै जोङो साबायखर बावनांगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आरो उदालगुरिनि जेनोखि रायजो राजा बिथांमोनखौ जे बेवहाय बिथांमोना उदालगुरि कलेजनि नैबे जेनोखि नब्लाङाव माने जों लुबैनाय बायदि जोंनि खावलायनाय बायदि मोनसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव जाफेरै नुफेरै माने बिसायख'थि खुंनानै एसेबां मोजां आब्रुथियै दिनै बेवहाय फोजोबनो हाबाय बेखौ आं साबायखर बावगोन। दिनै जोंनि जेसेबांनाखि जिल्लाफोरनिफ्राय सफैनो गोनां बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोनाबो फैजोबदों। जोंहा गासै 30सो जिल्ला आफाद दङ आसामनि सिङाव, गंनैल' फैयाखै। मोनसेया जाबाय जोंहा सराइदेवआव सफैयाखै आरो नगावआव बिथांमोनाबो सफैयाखै आरो बिनि अनगायैबो जोंहा दिल्लीनिफ्राय सफैदों, सोनाब बंगनि सफैदों, मेघालयनि सफैदों आरो जोंहा लोब्बा आफाद मोनब्रै दङ बेबो सफैजोबदों। बिथांमोननि मदद, बिथांमोननि थुलुंगा आरो नोंथांमोननि जि मदद थुलुंगा बेखौ जों अराय सम बावनाय नङा। जोङो मोनसे गोसोआव गिनायबो मोनदोंमोन जे मोनसे जारिमिन जों दिनै सोरजिनो थांदों जाफेरै नुफेरै सोरबाया बुंनो नागिरदों जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बे रोखोमनि बिसायख'थि जाफेराखै बेखायनो बिसायख'थि खालामनो होआ बिदिबो जोंखौ बुंदोंमोन। नाथाय आं दिनै बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि बिबान बानसु आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथांनि बैसोआ दिनै 80 बोसोरनि सायाव, बिथांनि जि साहस, बिथांनि जि गोसोनि बोलो अराय सम जों साबायखर बावनांगोन, खुलुमनांगोन जों बिथांखौ जे बिथांबादि सासे बैसोगोरा सुबुङा जोंनि हारिनि थारैनो सासे बिथाङा माने इन्टेलेक्सुयेल सानसुमैमोन। बिथांनि साननायजोंनो जोङो खामानिखौ मावनो हादों आरो दिनै जोङो बेवहाय मोनसे जाफुंसार जेनोखि बिबान बर' थुनलाइ आफादनि बेखौ जोङो दिनै दानानै लानो हाबाय आरो जोबोद मोजाङै जादों, जोबोद आब्रुथियै जादों। आं बेखायनो आरोबाव खेबसे साबायखर बावनो लुबैदों जे गासैबो जोंहा सारा आसामनिफ्राय सफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि जोंनि लोब्बा आफादनि गासैबो लोगोसे जोंनि माने आसामनि बायजोआव थानाय बर' फिसाफोर बिथांमोना सफैनो हादों जोबोद जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव। आरो बिनिफ्राय जों बुंनो हायो जे बड'फानि जि सिमां बुहुमाव थानाय बर'फ्रा खौसे जा, बे थारैनो मोनसे माने खौसे जानो थांनायाव दंबाय थायो बेखौ जों दिनै नुनो मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव नुनो मोनदों बे मोननैनि गेजेराव जादों नामा दायो माने बिबानगिरिफ्रा बिबान लानो थाखाय आजावनो फैनाय बायदि नुनो मोनदों। आं ओरै सानदों जे दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादनि जेनोखि मुलुगाव जिहेतु जों गोबां बोसोर आवगायबाय, 65 बोसोराथ' एसेल' नङा। दा बेनि गेजेराव जों दिनै गोबां माने मानसिफ्रा बिबान लानो ओंखारबोदों, गोसोआव गोजोननाय मोनदों। थारैनो जोंनि हारिनि गेजेरावदि गोबां गोरों मानसि ओंखारबाय बेखायनो बेबायदि बिबान लानो ओंखारबोदों। आगोलावथ' जों बिबान लानोनो गियोमोन, मानसिफ्रा बिबान लानोनो फासयोमोन, नागिरनो गोनां जायोमोन सोरनो होनो। दिनैदि ओंखारबोदों बियो जोंनि हारिया थारैनो जौगाबाय आरो जोंनि राव थुनलाइ, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथानि फारसे बयहाबोदि मोनसे मोजां साननाय फैदों आं बेखौ आन्दाज खालामदों। आरो बे बिथिङाव
जोंहा मावनांगौ बहुद दं जोंनि बर' हारिया दासो माने जौगाबाय थादों जौगाबाय थानाय हारिया मावनो गोनां जोबनानै थाङा आरो बेवहाय गोबां माने चेलेन्जबो थायो बे चेलेन्जनि गेजेरजों जों आवगायनांगोन आरो बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो हारिनि थाखाय सानबोदों खामानि मावबोदों राव थुनलाइखौ लानानै खामानि मावनाय मोनसे आफाद बियो दा बेखौ लानानै रावहाबो गिनांगौ गैया बर' थुनलाइ आफादखौ साननो नाङा जे बियो सोरनिबा खामानियाव आखाइ होगोन नामा जों बेबायदि आखाइ होआ जोंहा जोंनि खामानिखौ जों मावगोन आरो जोंनि हारिनि थांनाय थैनायनि सायाव जोंहा बुंनांगौ गोबां थायो मावनांगौ गोबां थायो बेखौ जेब्ला जों बुंगोन जेब्ला मावगोन जोंखौ गिनो नाङा मानोना बर' हारिया जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो गोदोआव सिनायथि जादों आरो दाबो सिनायजागासिनो दङ आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो माने बे मेसेजखौ होनाय जाबाय जायनाखि जिल्लाया दिनै हेट्रिक खालामदों मरिगावनि आद्रा थादोंमोन दतमा आद्रा थादोंमोन आरो दिनैबो बे बिजनीनि बरलागावनिफ्राय आद्रा जाफुंसार जिल्लानि सासे दैदेनगिरि हिसाबै गोसोआव माबायदि गोग्गानाय 2008 मायथाइयाव जेब्लानाखि दतमायाव माने खारग्लुं खारसि सिलाइ गावनानै खारनो गोनां जादों बेयावबो माने जेने थेने सानसेल' जानो हादों खारनाय मेला अखानायैनो खारनो गोनां जाबाय बेखौबो जोङो रौतायाव आं गावनो बे समाव नेहाथारिमोन रिक्स लानानै आंनो गावनो खुंना हरदों 2011 मायथाइयावबो जोंहा मरिगावआव जेनोखि माखासे आद्रा थानाय खारनाय मेल बेखौ उदालगुरियाव खुंनानै हरदों आरो नैबे दिनै 2022 मायथाइयाव जों बेसेबांबा गिदिर खामानिखौ मावबाय आं बेखायनो सानो जे उदालगुरिनि रायजो राजाफ्रा जोंखौथ' सोङाखै रावबो सोङाखै जे मानो लाबोखो मा खालामनो नागिरदों जों खुंनो हानाय नङा बिदि रावबो बुङाखै आं बेखायनो उदालगुरि जिल्लानि रायजो राजाखौ आं साबायखर बावगोन आरो गासैबो जेनोखि इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबि सानसुमै हारिखौ मोजां मोनग्रा थारैनो गोबां दं बेवहाय आरो उदालगुरियाव माने गावजों गावनि गेजेराव अनलायनायनि जेनोखि रादाब बेखौ होयो थैलायनायनि रादाबखौ होआ अनलायनायनि गेजेरजोंनो जों थांनानै थानांगौ जों बर'ल' नङा जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो जों बिनि थाखाय खामानि मावबोदों गोदोआवबो मावदों आरो दाबो मावगोन इयुनावबो बेखौ जों मावलांबाय थागोन आरो बेखायनो गुबुन जायगायाव सोरबा थांनो गियोब्लाबो जोंनाव खिन्थु फैनो गिनाङा आरो मानसिफ्रा गिया दिनै बेसेबां ज' फैदों बेसेबां मोजां नांदों मोननैल' जिल्लाया फैयाखै आरो बिथांमोना फैयैनि खारना बेनो जे बिथांमोननियाव दिनै बर'नि सिनायथिया आंखालाव गोलैबाय बेखायसो बिथांमोना फैयाखै नङाबाथ' गासैबो दिनै फैजोब्बाय बेसेबां गिदिर बाथ्रा बे जोंनि थाखाय आं बेखिनि रादाबखौ नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय जाबाय।